खुलुमबाय स्टुडिअ दं आं राकेश रामसियारि बे समाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि मोनसे गोख्रों बेफ्रुसार बाथ्रा बिथाङा बुंथिदों जे बे समाव बीपीएफ आरो यूपीपीएल जे गोरोबलायनाय थामहिनबा बिटिआर ओनसोलाव दा गोरोबलायनाय राजखान्थि सोलिबाय थादों बारहावा बारबाय थादों आरो बेखौ लानानैनो बे समाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि खेंफोरथि बिथाङा मा बुंदों नोंथांमोननि गेजेराव बडलेण्ड बुब्लिया बे समाव होनो नागिरदों बिथाङा मा बुंदों गिबियावनो नोंथाङा खोनासंदो यूपीपीएल আৰু बीपीएफ দল একেলগ হৈ ইলেকশন খেলিলে বা তেওঁলোক একেলগে হলে মই ভাবো ই এটা পজিটিভ কথা ই এটা ইতিবাচক দিশ আৰু বিজেপি দলে তাক আদৰণি জনাব बिथाङा रोखा खालामदों जे बीपीएफ आरो यूपीपीएल जुदि ज' जायोब्ला मोनसे जारिमिनारि मोनसे गोरोबलायनाय जागोन आरो बेवहाय बीजेपी राजखान्थि हान्जानिफ्राय मदद थागोन होननानै बाथ्रा बुंदों थामहिनबा बिथांमोनखौ बरायना लागोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथाङा आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बे समाव मोनसे जारिमिनारि गोरोबलायनाय जागोन होननानै बाथ्रा बुंदों बिथां आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया আৰু বিজেপি দলৰ এই ক্ষেত্ৰত যেটো ৰিएक्शन হ'ব এটো পজিটিভ থাকিব ইতিবাচক থাকিব কিন্তু এই আলোচনাত বিজেপি কোনো মধ্যস্থতাৰ ভূমিকা নাই কিন্তু দুইটা দল লগ লাগিলে বিজেপিয়ে ভাল পাব কাৰণ আমি বড়ো জাতি জনগোষ্ঠীৰ মাজত একতা আৰু সমন্বয় বিচাৰো थारैनो मख'नांगोन जे बे समाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बीपीएफ आरो यूपीपीएल जुदि खौसे जायोब्ला बेवहाय बीजेपी हिसाबाव बिथांमोनखौ बरायना लागोन आरो बियो आसामनि थाखाय आरो बिटिआर ओनसोलनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां होनानै बाथ्रा बुंदों बिथां गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आरो बेनि अनगायैबो बिथाङा बुंदों जुदि गोरोबलायनाय जायोब्ला बीपीएफ आरो यूपीपीएल जुदि गोरोबलायनाय जायोब्ला बे मोनसे जारिमिन जाना थागोन होननानै बाथ्रा बुंदों बिथां आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आरो बे यूपीपीएल आरो बीपीएफ बे यूपीपीएल आरो बीपीएफ नि गेजेराव जे सावरायलायनाय बे सावरायलायनायाव आरो बे समाव बीपीएफ आरो यूपीपीएल जे सावरायनाय थामहिनबा बिथांमोनखौ बे समाव बीजेपी राजखान्थि हान्जाया जे सावरायनायनि थाखाय बिथांमोनखौ नारसिनदों बेफोरबायदि नङा होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बिथांमोना जिखिनि सावरायो बिथांमोना जाखिनि बीपीएफ आरो यूपीपीएल ज' जायोब्ला आसामनि थाखाय मोजां बिटिआर बासिनि थाखाय मोजां आरो बिटिआर ओनसोलनि साफ्रोमबो रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे मोजां नेरसोन होननानै बाथ्रा बुंथिदों आरो बे जारिमिन जानानै थागोन जे बिटिआर ओनसोलनि थाखाय आरो जारिमिन जानानै थागोन जे आसाम बासिनि थाखाय होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आरो बे समाव बिथाङा बुंथिदों जे फैबाय थानाय जे समाव जुदि बीपीएफ आरो यूपीपीएल खौसे जानानै बा ज' जानानै बिसायख'थि गेलेयोब्ला जोंहा बेवहाय बुंनो गोनां बाथ्रा गैया होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आरो मोननै राजखान्थि हान्जाया ज' जायोब्ला बेखौ जोङो बरायना लागोन होननानै बाथ्रा बुंदों बिथां आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया মই ভাবো যে লোকসভা নিৰ্বাচনৰ দৰে ইয়াতো তিনিকোণীয়া প্ৰতিদ্বন্দ্বিতা হ'ব কিন্তু সিডলি এইটো নতুন সিডলি নহয় পুৰণা সিডলি আৰু আমাৰ ইয়াতে ৰাইজৰ সমৰ্থন আমাৰ প্ৰতি ভাল যোৱা আমি গোটেইকেইটা ইলেকশ্যনতে আমি দেখি আহিছোঁ আৰু কোকৰাঝাৰত এইবাৰ জয়ন্ত বসুমতাৰীৰ যিটো বিজয় আছিল সেইটো এটা ঐতিহাসিক বিজয় আছিল গতিকে মই ভাবো যে আমাৰ মিত্ৰ গোষ্ঠী খুব ভাল কৰি এই নিৰ্বাচনটো জিকিব পাৰিব ইলেকশ্যন হলে বিৰোধী পক্ষটো কিছু ভোট পাবই সেইটোতো আৰু আমি না কৰিব নোৱাৰো যে বেলত খালি যাব বুলি কিন্তু আমি খুব ভাল এটা বিজয় লাভ কৰিব পাৰিম বুলি আমি ভাবো এফচু আৰু বড়ো সাহিত্য সভা यूपीपीएल बीपीएफ একত্ৰিত হোৱাৰ যি আহ্বান জনাইছে यूपीपीएल আৰু बीपीएफ দল একেলগ হৈ ইলেকশন খেলিলে বা তেওঁলোক একেলগে হলে মই ভাবো ই এটা পজিটিভ কথা ই এটা ইতিবাচক দিশ আৰু বিজেপি দলে তাক আদৰণি জনাব আৰু বিজেপি দলৰ এই ক্ষেত্ৰত যেটো ৰিएक्शन হ'ব এটো পজিটিভ থাকিব ইতিবাচক থাকিব কিন্তু এই আলোচনাত বিজেপি কোনো মধ্যস্থতাৰ ভূমিকা নাই কিন্তু দুইটা দল লগ লাগিলে বিজেপিয়ে ভাল পাব কাৰণ আমি বড়ো জাতি জনগোষ্ঠীৰ মাজত একতা আৰু সমন্বয় বিচাৰো